बे समाव नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैलायबाय तो दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं जागोन तो माखासे बर' फरायसा आफाद जे डिमाकुसियाव मोनसे जाथाय तो सिरि सिरि माने आख्रा होननानै बुङोना जायखौ आख्रा दाउला सौलायहोनाय दाउलाजों दाउला सौलायहोनानै दाउला लाराय बेवहाय जौ जुवा होनायखौ माने आबसुफ्रा होसो होसो मानगोनां सारमोना बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरि सारमोना होसो होसो माने जौफोरखौ लखबना होबाय गिलामफोरखौ माने बुख्रुब बुसि खालामबाय आरो ओरैबायदि माने इन्टारेस्टिं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम सिगां नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों तो बेवहाय माबायदि जादों जाथाया माबायदि होसोदों जोंहा माखासे बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सारमोना ओरैबायदि माने इन्टारेस्टिं आरोना नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो बन्द कर जा उनको ले जा घर जा उनको ले जा उनको ले जा जा खुरमा जा घर जा जल्दी लांग घरत ले जा जल्दी उठा जल्दी चलो नोंथांमोनाथ' नुखाबायानोसै बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों माबायदि होसोदों माबायदि होख्रांदों तो एक्चुअली बेयो मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोनासो मिथिसिगौ आरो तो ओरैनोब्लाथ' बेफोरबायदिया माने जौ जुवानिफ्राय गोजान थानो हायोब्लाथ' जोंनिनो मोजां आरो नैबे जे जानाय जाथाय तो एक्चुअली बियो दाउला लाराय बेखौ दाउला लाराय होननानै मिथिदों आरोना जायखौ आख्रा होननानै बुङो आदिबासि जाय गोसोमफ्रा जायखौ गोसोम होनोना जोङो आदिबासिफ्रा बेखौ माने फालियो आरो बिसोरहा मोनसे माबा दं नामाथाय बे परम्परा नामा बिसोरहा रिति बिदिनो माबा मोनसे दङ दां आरो बेफोरबायदि दा बिसोरो माने आख्राखौ होयो आरो बोसोरै बेफोरबायदि तो बेवहाय माने जेबो मोजां बुस्थु गैया खालि लोंनाय जानाय जौ जुवा बेल'सो आरो बेवहाय ओमफ्राय दाउलाफोरखौ दाउलाजों दाउला सौलायहैयो ओमफ्राय सोर देरहायो बे दाउलाखौ मोनलांसिगोन बेवहाय जेबो मुलाम्फा गैया दाउ मोनगोन आरो ओमफ्राय जाय नायग्राफोर बिसोर माने बाजिलायबाय थासिगोन आरो एकदम थाइसे थाइनै बेवहाय जोंनि बर' सेंग्राफ्राबो थाङो बिरादनो जाय बर' माने माखासे ओरैबायदि फाल्थु सेंग्राफोर थाङो ओरैबायदि गेलेहैयो ओरैबायदि दावराव खालामहैयो ओरैबायदि जाहैयो आरो तो बेबायदिया गासैबो ओनसोलावनो जायो माने बाजार जेराव मार्केट गिदिर दङना बिनो साइडथिं जायो आरो बियो बांसिन जाय आदिबासि गामि बांसिन नैबेवहाय माने बेफोरबायदि खेलाखौ होनाय जायो आरो दा बेखौ बन्द' खालामनायाव नोंथांमोना मा सानखो दा बिनि सायाव मोजां जादों गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो तो नैबे बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि सारमोनादि होसो माने बन्द' खालामहैबाय बे थांखिया मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो।